खामानिखौ जोंनि खरकसा आरो साजला खरकसा माजावखा मिया फुं आइजुगो बो बाइक चालुगै बिनि कम्पानियाव थांजानिव बाइक एक्सिडेन्ट गै बो बिनि लागमा आरिखा बो बेंगालुरु काइसा कम्पानियाव जब खाइतमानि ताइ आमो हाइख्लाइनो बेंगालुरनि जे जोंनि बेंगालुर तिप्रासा टीमनि हइते जे टीम रक तंनाय रक जोंनि ताकुबजन देबरमा ताइ दिनेश देबरमानि बिसिंति ख्लायै गरगानो साहरका जे थाङै बाइक इसा रिसिभ ख्लायदि नरम एरियानि बरक बाहनाय त्रिपुरानि हास्तेनि बरक नै हाइ हनै तिनि चंगर अनुकुति डिस्ट्रिक्ट खबजागो बंनि आमपारा हिंके गोलकपुर उरां बस्ती और जों चिनि कमलपुरनि इंगै आनि खुवाइ पलिटिकल डिस्ट्रिक्टनि पपन देबरमा सेक्रेटारि ताइ आं खरकसा मेरि देबरमा आं दिनै अर फैमानसा आबुनि बागै बेलेखना खा खामो बंनि नब मुखुनि बगरम तामो कक सावै जों कक चारै खलांखा जों अब सालायका कम्पानिनि हइते जे बरंनि इन्सुरेन्स कभारेज होननाय आबर बेबाग रिजाकनाय ताइ आयांनि हइते जे सामुं जरातुइ बरंनि कन्डुलेन्स जरातुइ जे नांमाने जरातुइ आंखौ फैसा कम्पानि नजरसे बानायहैनाय दिनै जों खबर मानखा ताबुकनो लास्ट जों रिसिभ खालायबाय दरक ताबुकनो अर कुथै सपायो जे थुइनायनि मुं ले तामं था गिजा साइखनो जे थुइनायनि मुं खा पिजु उरां ताइ बेनि बिहिगनि मुं मुं बखरकसा खरियां मबाइल मानाय नेनदिन पुइरियां बिनि बिहिगनि मुं बिनि बुमा हिंकाय दारलं बुफारियां नेनदिन पुइरियां बिनि बिहिग इनका आबुनि बागै न जों दिनै अर पाल बाक्सा खलायै बरंनि जाति गोष्ठी रगबो जों मालाय फैमानखा जतन खा खामलाय जा खा दुखु नांलाय जा बरंनो बाहायग्लैसे बासुर खलाय माननाय आब ताइचिनि अ एरियानि जे एमडीसी धीरेन्द्र देबरमा बनब कयमुं तंनाय बब सपायनाय सानै सातानो बिसिंग दिनै इन्डिजिनास डे नि बागै दिनै बरक अर सपायमानलिया खना इया खायबा सनै फायै अ नग नुखुंनि बरकनो खाकसांमारि फायनाय बाय शान्तनारि फायनाय हास्तेनि तो कुबां मानो बेंगालुर थाङै सामुखाय दंलाय बरंले ताम कक जाना मुसुं आबुनि बागैनो चिनि अ हास्तेनि तिप्रा हास्तेनि जे थाङै सामुं ताङै जानाय रंनो अबनो कक जाना मुसुंगो जों चिनि हाव तंतुतै फानो चिनि थांनानै लामा करिनि बागै जों दिनै फातार हास्तेयाव थाङै बहकनि बागै सामुं खायनानै नै थांलायो हाय फानो जों थांनानै लामा करि इंगै आबुनि बागैनो आं कक जाना मुसुंगो आजराय रंनो जे थाङै सामुं खाय जाय तंनाय रंनो सुदु बेंगालुरुया हायद्राबाद रगो चेन्नाइ रगो गोबां मा दिल्ली रगो चिनि तिप्रा हास्तेनि सराय सिकितो सराय बोसारक थाङै आजागाव कम्पानियाव जब खाय दंबायो हाय फानो जों चिनि साकनो थांनानै नांनाय चिनि साकनो हामनानै नांनाय सतर्क तंनानै नांनाय बाइक रक चालक फानो जों स्पीड खाय चालक यामनानै नांनाय आबाहायनि बिसिं तुइ खायसे जों दिनै मा थांनाय जे थै थांनाय न त जों ताइ फुरगैना हरै मैया फियाबा गथां तंनाय रक जतन काहाम तंबाय थुं काहाम कुरुं तंनानै बागै आं जतन न कय हरो हातार हास्तेयाव तंनाय रक न ताइ जों दिनै चिनि हावा तंगै मा जाया मा नंयानि बागै न दिनै जों थाङै फातार हास्तेयाव आमतुइ खायै थुयै फायनानै नांगो मास बादिया साप्ता बादिया साल बादिया खायै गोबां मा फातार हास्तेनि बर रक थुइलायै नगनि बर रक तिप्रा बासि रक बलाय खनो खाखांजा हामबाय